नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुजरातआव खामानि मावनो थांनाय सा लांदांफारा गामिनि रमाय बसुमतारिया गोमानानै दङ। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि हालामनि सा लांदांफारा गामिनि थागिबि बिस्तु बसुमतारिनि फिसाजो रमाय बसुमतारिया थांनाय बोसोराव नखरनि गाज्रि हालोदनि थाखाय गुजरातआव कम्पानियाव खामानि मावनो ओंखारलांदोंमोन। नाथाय दायो मा थासारियाव दं बेनि जेबो खौरां गैया। नखरनि सुबुंफोर आरो गामिनि मानसिफोरनि फोरमायथिनाय बायदिब्ला गोबाव सम नखराव रांबो दैथायहरबाय थादोंमोन। नाथाय थांनाय आगस्ट दाननिफ्राय दिनैसिम जेबो खौरां गैया आरो फुजा समाव न'आव फैनो खिन्थाहरदोंमोन होननानै नखरनि सुबुंफोरा फोरमायदों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय रमाय बसुमतारिखौ बहाबा नुसनबायोब्ला 6026282753 जानबुं नम्बराव कल खालामनानै नखराव फोरमायहरनो नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। माबा खामानि मावनो होननानै थांदोंमोन, दा मानसियानो आंबोथ' बुंनो रोंबाङा जालायलांबाय। ओमफ्राय ना कम्पानियावसो दंमोन, दा मानसिया बेनिफ्राय बारस्लायदों होननानै बुंदों। बबे जायगायाव दं बेखौ हमनो हायाखै जों। दा बेनि थाखायनो हा थांनाया थांनाय बोसोराव थांदोंमोन दैलाङाव। न'खरावहाय कन्टेक्ट खालामोमोन, बेनिफ्राय मबाइलानो मा जाखो उनावहाय गैया। उन फन खालामबाय, खनसे फन खालामनानै गैया गैया। नैबे दैलांनि आगस्ट मासावहाय 10 थारिख ना 12 थारिखआव हरदोंमोन, ओमफ्राय गैया। बेनिफ्राय आं फैसा बिहरनाय समाव बेनि उनाव रायज्लायहरफिनदोंमोन, रायज्लायहरफिननायावहाय बन्द' जाना होदों मबाइलानो गोमानानै रायज्लायहरनो मोनाखै ना मायाखै बेखौ जों हमनो हायाखै, माने बेबादि जादों आरो। बिनि गोमानायाथ' जोङो आगे पिछेथ' रायज्लायहरबाय थाखायोमोन थानायालाय, आंनि फनावबो सम सम आरो लोगोफोरजोंबो गामिनि लोगोफोरजों बिथाङा रायज्लायहरोमोन। उनावहाय बिफाया सानसेखालि आंखौ बुंहैबाय दैज्लाङावहाय जे आदा नोङो आंनि फिसाजों एसे रायज्लायहर, आङो माइ गायनो फैसा नांगौ जादों, आंनि फिसाजोआ मा कन्डिसनाव दं, फैसा मोनदोंना मोनाखै नोङो सोंहर, बिदि होननायखाय आङो रायज्लायहैदोंमोन। रायज्लायहैनायावहाय बेखौबो बिफाखौबो लोगोसे लादों। रायज्लायबाय, रायज्लायनायाव फैसा आं हरगोन आयं, सिन्था खालामनाङा, माइखौहाय गाय, बिदि होननानै बे बुंहरदों आरो फिसाजोआ। दा बिदि बुंनायखाय दा माइ गायनो सम जाबाय, सप्तासेनि बा सप्तानैनि समावहाय माइ गायनो जाबायमोन आरो बेखौहाय फैसाखौहाय खबर ला होननानै बिफाया बुंनायखाय आं खबर लाफिननाय जादोंमोन। बे खबर लाफिननायावहाय बियो गथ'आ फन खालामनायावहाय खेबसे जाबाय, जानायावहाय रिंनायावहाय आंजों रायज्लायदों आरो, आयं फैसाखौ आं मोनथ'वाखै, आं साननैसोनि उनाव आं हरगोन दे, होमबालाय नोम्फाखौ आं खोथानोसै, बिदि बिदि नोम्फाया आरो माइ गायनो सम जाबाय, बिदि होननानैहाय आङो बुंहरदों। बुंहरबा दे जागोन दे आयं जागोन, आं फैसाखौ हरगोन, आङो फुजा समावहाय आं थांगोन, फुजा समाव थांनानैहाय आङो आरो दाहारफोरखौ आं होगोन, नोङो आफाखौल' बुंदो होननानै बिदि साननायखाय बिदि बुंनानै सानबाय आङो जे जागोन दे होननानैहाय। ओमफ्राय बिफाखौ आं बुंफैबाय, बिबैखौबो बुंफैबाय, बेनिफ्राय गाव बुंहरदों फंसे बाथ्रा बिदिनो, आयं आङो ना दखानावहाय माबा ना कम्पानियावहाय फैसा मोनाखै, आङो खुन्दुं कम्पानियावसो हाबदों, दा खुन्दुं कम्पानियाव हाबदोंबा खुन्दुं कम्पानिनि फैसाखौ मोनाखै नामा नों होननानै, मोनाखै नानिखौबो मोनाखै आयं, आरो खुन्दुं माबाया कम्पानिया फैसाया जाथ'वाखै, आरो मैया दाख्लैसो आं हाबदों गोदान, नैबेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन आरो गथ'आ। बेनि उनावहाय आङो न'आव फैबाय, फैनानैहाय साननै सानथामसोनि उनावहाय आरो बिफाया खबर लानो होबाय। खबर लानायावहाय मबाइला रिङो, रिसिभ खालामा, मबाइला रिङो, रिसिभ खालामा। ओमफ्राय उनावहाय साननै सानथाम आं ट्राइ खालामबाय, जाया। ओमफ्राय बिफाखौ बुंफैबाय, फंबाय नोंनि फिसाजोआ माने रिसिभखौनो खालामा। नङालै आदा नै बिदिसो बुंदोंमोन मामाया, 10था ना 11था मोनाबिलिनि बे समावहाय बियो खामानि मावो कम्पानियावहाय, हरावसो, सानावहाय सिट मोनाखै मानसिया, हरनिसो बाथ्रा माबा डिउटि खालामो मानसिया होननानै बुंदों आरो। ओमफ्राय आं सानसेखालि नायबाय खोब 12था 1थासो समाव आरो आं फन खालामबाय, रिसिभ जाया, ओमफ्राय फनखौबो हमा। दा बिदिनो बिदि जानायखाय आं माबा मोनसे गोसो सिङाव सासपेक्ट थादों आरो। ओमफ्राय आं बुंफैबाय बिबैखौ जे रमाया मबाइलखौ रिसिभ खालामा, मानो खालामा, नोंसोरजों खालामदों नामा? आंजों रायलायनायनिफ्राय रायलायाखै बियो, दा रिसिभ खालामैखाय नोंसोर सोरजोंबा रायलायदोंबा सोरजोंबा रायलायबावदो नै बिदिनो बुंनानै आं बिसोरखौ फोरोंबाय आरो, आंनि मबाइलखौहाय बियो हमाखै खोमा होननानैहाय। बेलेग दासिम नोंथांमोना न'खर हिसाबै बिनि सायाव माबाफोर सासपेक्टफोर दं नामा? सासपेक्टआथ' दा गाव बुंनाय बायदिहाय गथ'आ जेरैबायदि बुंदोंमोन जे आयं आङो फैसाखौ मोनजोबोबा आं हारसिङैनो फैगोन बिदि होननायाव आं बाधा हरनाय जादों आरो एसे, माने जे फैसा मोननांगौ लोगोफोरनिफ्राय बे फैसाखौबो बियो थिखांजोबनो हायाखैमोन, खावसे थिखांबाय होनना बुंदोंमोन। आरो न'आवबो 15,000 ना 10,000 फैसा हरनाय एसे आगोलाव फैसा हरनाय दंमोन आरो बे आगष्टनि सिगाङावहाय। माने बेखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनो जे बे न'खरखौ सुंथानायाव माने बे गोमानाय हिनजावसायानो गोबांथार बिहोमा दं। बेखौथ' जों मिथिया सिङावहाय, आरो बिनि अरिजिनेल बिगुमायाथ' बिबैयानो होननानै बुंजायो, फैसाखौ आगो बेसे बिहरग्राफ्रा। दा बे हिसाबै बिफायाथ' बेफोरखौ बिहरनो हाया, दा बे हिसाबै बिबैखौ बुंबाय थायो बियो। बिबैया माब्लाबा ओइ फैसाल' फिसाजोनो बा मा मा खामायना दोनगोन, हारसिंसो लागोन, ओरैबायदि बाथ्राखौ बुङो आरो। न'खरनि बाथ्रा मा बुंनो, बोराय जाबाय बुरि जाबाय, बेदुं बेदाङा जाखायो, बेफोरखौ जों जेबो सानामोन आरो। नाथाय बाहेरायाव थाहैनायनि गेजेरजों न'खरखौ जथेस्थ' मदद खालामहरोमोन आरो हरखाब। बेनिखायनो बे खालामहरबाय थानाय समावनो जुदि बेफोरबायदि जायोबा जोंनाव माबा मोनसे साननाय थायो, डाउट थायो। बे हिसाबैसो जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय जों गसंनानै बुंनांगौ जाहैदों। न'खरनि लोगोफोर, गामिनि लोगोफोर आरो ओनसोलनि लोगोफोर दंखायोना? गामिनि लोगोफोरथ' बे एरियायावहाय जोंनि सनितपुराव गैयानो होनजायो। टंला साइडआव दं होनदोंमोन, तामुलपुराव दं होनदोंमोन। सासे तामुलपुरनि आंहा गोसोआव दं एसे, बेबो आइजो बाबो सिख्लायनो माने बुरैनाय होनजायो, बेबो कम्पानियाव एखेलेगेनो बिसोर मावदोंमोन आरो ना कम्पानियावहाय। दा बिसोरजों कन्टेक्ट जानो हागोन? बिसोरजोंथ' जों जानो हायाखै, बिसोरबो कम्पानियाव बिसोरनि नाम्बारा गैया जोंनियावहाय। दा बेखौनो जों सासपेक्ट खालामदों आरो, जेनेबा आगे पिसे बिसोरो मावबाय थानाय मानसिफोर, मबाइलाव हरखाब गोमानाय हिसाबैहाय सावरायलायनाय, फैसा हरगोन हिसाबैहाय फैसा मोनदोंमोन खोमा, खि बेखौ साइडआव माबा मोनसे खालामबाय नामा, जोंनाव साननाय थादों आरो। दा न'खरनिफ्राय बेखौ साननाय थादों आरो। जा हक इसोरा बिदिखौ दा मावथों, जोंनि साननाया बेनो, जेरावखि थाया बिथाङा, जे बे फिसाया हाबायानो जा बा माबा मोनसे खामानि मावनायानो जा, जिखि जाया थासारियावनो थायाथों मानो, बिबैनि कन्डिसना गाज्रि, दिनै मोजां गाबोन गाज्रि। बिबैया नायनो लुबैदों फिसौजो गिदिर हिसाबैहाय, बिमा गैयै हिसाबै उन्दैनिफ्राय फेदेरनाय, बे हिसाबैहाय बिथाङा नायनो लुबैदों। आंनि सिङाव गाबबायबायना बुङो, आदै नों लेंहरदो माबा मोनसे बुद्धि खालामनानैहाय। दा आं लेंहरनो मालाय मोनथिबासो आं लेंहरनो हागोन। दा नै बेखायनो आं सानदों रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव जा नुदों, जा बाथ्राखौ खोनादों, बे हिसाबैहाय जोंनि बर' हारिफोर गुजरातआव मावनानै थादोंबा बिथांमोना अन्नानैहाय बे मानसि।